फालायखौ रंजा गया आगर पला ये फालाय तो मतलब नुमान तामरम ये बार नुनाय रखा रंगा ठीक अंत है खलाइना सिनी समाजपति रखनी उपस्थिति में बिसिक आं सानानै मुसुमो जे सिनी बो कलय ब्रान्डि गां केबि हि सिय ओ जे गुमति दु थाइखला आं लेख समनि बाजार खालामो सुंगौ रियां ब्रान्डि हिंगा आरबि नंखायता गुमति दु आमुल दु चंद्रमुखी दु थि फालमा कलय ब्रान्डि के केबि हिना आं एकदम लेख समनि से गुल बाजार आलबे फालनानि आं आर्टिकल फालका हंगाय बुइनिंगो रॉयल स्टेट ब्लैक तमबो सुइ कसम भांग तै पाइजागला सिनि बरनि इकोनॉमिक कासे फाइनाय सिनि बरनि इकोनॉमिक कासे फाइनाय तै कैसा लंकापुरा जेता माइ तमाय बिसिनो माइरं कसम अब नॉर्थ ईस्ट इंडिया वो मणिपुर पर परमिशन लागना परमिशन নাই देखा माइ हाना परमिशन নাই देखा ओ चुआ संगय जदि नुखालते खेजोखि मासे हामो मेडिसिनल वैल्यू तो अब चिनि त्रिपुरा फले किंतु मणिपुर नि तान खलक से परमिशन नावय नुंकानो माने हांगान बगय बाजाराव फांगा हांगाय बं थानि से लाइसेंस माना हारिना ई लाइसेंस रनो समाजपति रनो बिसिं तिताबो कुसुगो कारिना ना आउन बागैनो नंदा आं खुलुमो समाजपति रनो कमा जातनो तुबुनानि सकम जातनो बुस्तां तुबुनानि आबो हेनो जो पीछे बैठता है उसको भी सामने लाना है महाराज